नुवा भुटानाव गोसथोनाय गोनांफ्रा बावनो हाया ड्राइभारसो जाबोदां होबोजोब्बाय दिनै लोगो हमजोबगोननो गोदान बोसोरनि गस्ला लंपेन्ट बायना होलांजोबगोननो बिसोर गासिबो आं ड्राइभारसो ड्राइभार दायो देखायगोन आङो मा मा गाननाय जोमनाय बायना होयो जरा जरासो बायगोन शपिं खालामगोन दासो गेटआव हाबनो लाइन लागायदों गैबावला होनदां 5Kआनो जायाखै जों दासो गेट लाइनावसो दङ बिराद बिहिर जों माबायाव फैदों आरो मा होनो बेखौ राजधानिया मा होनोमोनलाय टेम्पु माइ इमिग्रेसन बानायफैग्रोदों जों गाबोन समनिया इमिग्रेसना माला जायो बेहाय बिनिफ्राय पास लानानै थांनांगौ काउन्सिलिं बिदिखायनो बायो आङो नै बिदि एन्ट्रि खालामग्रोनांगौ भुटानाव हाबफैग्राफ्रा फरेन वार्कार्स जों दिनै भुटानाव फैलायबाय लोगोफोर भुटानाव एन्ट्रि खालामनो बिराद गेदारिं जायो गेटआव दाबो हाबनो मोनाखै जोङो दासो लाइनाव दङ बिराद गारि दासो एन्ट्रिनिफ्राय रेहाय मोनबोबाय दासो हाबफैबाय गंगार रोङिखायनो सालायाखैसैलां टाउन सिङाव गंगार रोङाना जेदा होननायखौबो मा होननाय जायो बेखौल' एसे बुजियो सेस गाव गावनि मोजां मोननायखौ लोगो मोनजोबगोन बिसोरो भुटानावनो खावसे संसार जाबाय बिसोरो जों दा सिङाव हाबफैथारबाय फैगौ जोनोमाव बावसो बुजिगोनलां जांगिला जावैसो बिबाय थाखाबाय आङो जों दा थावखौ सोनानै लाग्रोहैनोसै बिनि उनावसो बेरायगोन जागोन लोंगोन पास बानायगोन हर थानायनि जों जा हटेलाव थायो बे हटेलखौ जों रिकुवेस्ट खालामनायसै इमिग्रेसनखौ गावसोर बानायफैगोन आरो जुदि गावसोर बानायाबा जोंनो बानायनांगोन आरो हटेलखौ आं दायो दिन्थिगोन जों हर थागोन हटेलखौ जोङो दा थाव दिपुआव थांग्रोसिगोन बेनो जाहैबाय थाव दिपु मोनफैबायानो जों दा शपिं खालामनोसै गावबा गाव बायनानै लांगोन जाहैदों हिनजावफोरनो हैसै लाभार्सफोरनो मा बायो दे शपिं खालामनो नागिरगासिनो दखान नागिरदों हाय क्या कर रहे हैं आप हिंदी समझते जों हाबफैबाय गिटारसो दांग्रोनोसै टफि नायग्रोनो जों दा जेकेट बायनोसै बिदिखौसो गानखायो नोङो बिदि बेन्दों बेनला गोनांखौ जेकेट बायनोसै गावसोर गोजां जानो गिना गावसोर बायग्रोसिगोन ओमफ्राय दायो हिन्जावनिखौ बायसिगोन जाहैदों नोंहा सोरनो बायो बेवहायनो लानोसै आदसा बिलिनो लादो ना नङा ड्रेसा हिन्जावनिसोनो बेवहायनो लानोसै
जों दा गार्डेनाव ओंखारलांसिगोन गार्डेनाव दा बहा थांगोन जोङो डिसाइड जाथ'वाखै माने जोङो जासिगोन आरो दा बिदिनो लान्च खालामाखैमोन नालाय जों दा हटेल नागिरदों जानायखौ दस्रायाव जागोन हर थानायखौ दस्रायाव हर थागोन जोंना बिटिसिआबा माब्ला बिदि जानांगौ खय बोसोर नांबावगोनलै बिसिनि भुटाननि सेन्ट्रेल रिजनेल हस्पिटाल आंनो खेबनै बख'फैयो जों दा मोनसे न'खराव थांगासिनो सिनायनायनि न'खराव थांगासिनो जों दा आदा राबतेनमोननि बंस' आदा राबतेनमोननि बंस' आरो बिसोरो बेखायनो जों बा लोगो हमनो थांगासिनो दङ जों दिनै साइट सिनखौ सेस नायजोबगोन नायनानै देखायगासिनो देखायलांबाय थागोन भुटानखौ माबायदि स्टेन्डार्ड बहुद समायना रमायना नुखायो भुटानाव बेरायफैग्राफ्रा मोजां मोजां जों दा हिंगिं फारसे थांगासिनो हिंगिं ब्रिज नायनो गोबावथारसैमोन जों दा हिंगिंआव थांगासिनो जुखाम सावनाया बै लामायाव थागोन फैबाय जानायाव हाबसिगोन आरो उखैनानै फैथारनाय जाबाय बिराद उखैबाय राकेशाथ' सोरबा मा लोंगोनलै सोरथि दंजोबोनो आयु बिदियावसो लाबोदों दिनैसो फार्स्टलै माथो बिदियावसो लाबोदों गासिबो दंजोबो लोंग्राफोरबो माथो दिनैसो फार्स्टलै नोंसिनि अननायाव लोंगोन आंबो दिनै लोंगोन दा लोंसै ओइ माखौ लोङो K5 जों दा मोनफैबाय दाना सिनायनाय न'आव जों दा मोनफैबाय संगासिनो उखैनाया हामला दाउजों अनलाजों संनो फोरोंदों ओमफ्राय मैथाजों नाजों बिहरदो थाब बेनो सिनायनाया फ्रेमजितनिसो बिनानाव गोदो सानसुफोराव दखान होनायाव लोगो मोनदों दा बेनो